हाय लोगोफोर नै दिनै आङो हरावहा फैदों आरोना एसे फुङावथ' फैनायमोन ओमफ्राय दायो नै हराव फैदों हरनि भिउखौ एसे दिन्थिगोन आरोना नोंथांमोननो आङो नै ओमफ्राय नायलांफाबाय थादो लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअखौबो। दायो जोंनि थावख्रि लुनाय मोसानाय दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय आं ड्रेस खालामनांगोन थाबैनो लोगोफोरखौ नागिरनोसै आरो आङो। हेलौ लोगोफोर नै दायो जों मोसानो रेडि जाबाय नै मोसानोसै न' बिराद गोबाव सोलोंनायनि उनाव जों मोसानो मोनसिगोन नै थावख्रिखौबो लाबाय बिदिबा आइनाव माइ नायनि आं दे बे हराव एसे हामा नुयो ओमफ्राय दा लाइटआव मोजां नुगोन दे जेबो नङा समायनाथारसो नुदो नै माबा खाथियाव होबोनि आइया मोसासिगोन नै बुवारि पार्टि ओइ मोसानो रेडि जाबाय औ दे थांसै मोसाहैनोसै नै जोंनिया लिडार आरोना बियो जोंखौ मेनटेन खालामग्रा मोसानो रेडि जाजोब्बाय लोगोफोर हरावहायनो मोसानोसै आरोना एक्जिबिसनावहाय ओमफ्राय आंनि मोसानायखौबो नायलांफाबाय थादो। नै लोगोफोर जों दायो मोसानायखौ स्टार्ट खालामबाय आरो मोसानायनि सिगां आङो बयनिसिमबो मायाबाफोर मोसानायाव भुल जायोबा निमाहा होगोन होननानै आसा खालामबाय आरो। आइजोफोरनि थावख्रि लुनाय मोसानाय
नै लोगोफोर दायो बेरायनानै न'आ गावनि लुबैनाय बुस्थुफोरखौ बायबाय आरोना बायना होबाय ओमफ्राय दायो चावमिन जाहोनो नागिरदों चावमिन जानो होननायखाय ओमफ्राय दायो जागासिनो गुदुं गुदुं हर जाबाय नालाय 10ता बाजिबाय दायो लोगोफोर ओमफ्राय नै जागासिनो आरोना ओमफ्राय टेस्टिमोन आरो चावमिना लोगोफोर दायो जोङो मोसाखांनायनि उनाव दसे बेरायबाय आरो फुकन बर'नि मेथाइ खननायबो नायबाय आरोना आं बिनि मेथाइ खननायखौ आं बेलेग एक्सट्रा भिडिअ खालामनानै होगोन नै जोंहा सारा चिकेन पकराबो जानायमोन आरोना ओमफ्राय आंथ' फानलु गोसा बुस्थुखौ जानो मोजां मोना नालाय आङो ओमफ्राय आरसियावनो जों साहा आरि लोंनायखाय आं जेबो जायासै ओमफ्राय गथ'फोराथ' आरो एसे टाइम जाबा उखैयो नालाय बिनिखाय चावमिन जानो होननायखाय जाहोबाय नोंथांमोनाथ' नुखाबाय ओमफ्राय नै खामबो दंमोन आरोना बे हटेलावहाय ओमफ्राय एसे दिन्थिनानै होबाय आङो हटेलफोरखौबो ओमफ्राय दायो जोंबो थांबाय थानोसै आरोना दसे नायबाय जों नायना लानानैसो दायो गथ'फोरखौबो एसे जाहोखांबाय ओमफ्राय दायो थांबाय थानोसै आरोना लोगोफोर न'आवहाय नै लोगोफोर दसे मेथाइ खननायखौ नायनानैहा न'आ एखे उन्दुहां जानायखाय उन्दुलांबायमोनानो आरोना ओमफ्राय आङो बानानै लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो बाग्रा जिबोथ' लाबोआखैमोन नालाय ओमफ्राय आंनि सुरनिदोनो आङो बानांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो बिदाय होबाय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोननोसै बाय बाय